फैगौ 13 थारिखआव जानो गोनां जि उफेरा बिसायख'थि, बेनि थाखाय जोङो जे UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय न'खर न'खर गामि गामि जों हाबबाय थादों। रायजो राजाफोरजों जोङो फोरमायदों जे UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो मानो भट होनांगौ। रायजोफ्रा बयबो बरायदों, खोब मोजां। दिनैहाय बर'ल' नङा, बर', आदिबासि गासिबो राजबंसि, बाङालि, माइनरिटिफोर जेसेबां जाथि जन'गस्थि दं बयबो गामियाव जों हाबदों आरो रायजोफोरजों जों सावरायदों। बयबो बुंदों जे आथिखालाव BTCआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थि फैबाय, जों गोजोन मोनबाय। दा जोंनो जौगानाय नांगौ, दंग' बान्दो नांगौ, सोलोंथाइ जोंनो नांगौ, बेब'साय खालामनो थाखाय जोंनो खाबु नांगौ, न'खरनि जौगानायनि थाखाय खाबु नांगौ। बे जाबाय रायजो राजाफोरनि लुबैनाय। लुबैनाय बायदि दिनै बे सरकारा खामानि मावगासिनो दङ। आसाम सरकारनि दिनैहाय जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि माखासे आसनिफोर, BTCनि प्रमद बर' बिथांनि जि माखासे आसनिफोर, बे गियान सोरां बिथांखि, आय अनसाय बिथांखि, दिनै सुपार 50 लानाय जादों, दिनै अरुणादय स्किम दङ, रेसन कार्डनि गेजेरजों आयुष्मान कार्ड दङ, गोबां माखासे स्किमफोरनि गेजेरजों जोंनि न'खर जौगानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेखौ रायजोफ्रा मोजाङैनो मोननानै दङ। बे बाथ्राखौ दिनै फोरमायदों जोंनो। गथिखे फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि थाखाय गोब्राब जानाय नङा। रायजोफ्रा जोंजों दङ। एबा ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ होजोबगोन। भट थुनायनि 2-3 साननि उनावहाय बोसोरफ्रोमबो हिंसायारि जाथायफोर जायो। दा बिनि बेलायाव रायजोफ्रा मालाबा मालाबा आं सानो हिंसाया जोंनि समाजाव दा जायगा गैला। 2020 मायथाइयाव जि सान्थि सुक्ति जाबाय, बिनि उनावबो गोबां माखासे बिसायख'थि जालांबाय आरो बे बिसायख'थिफ्राव जों नुदों बेबायदि दावराव दावसि जों नुवाखै। गथिखे एबारबो जानाय नङा आरो बेखौ मानसिफ्रा बयबो बुजिबाय जे हिंसाजों जेबो खामानि जाया। आगोलाव 15था बोसोर BPFनि दिनाव हिंसाया मा रोखोम नुबोजोब्बाय, बेखौ मानसिफ्रा आंगायबाय। दा जोंनि बे समावहाय दिनै मानसिफ्रा गोजोन थासारिखौ हास्थायदों, मोनबायबो, खामानिबो मावगासिनो दङ। गथिखे नैबे बिसायख'थियाव सोरबाया माबा मोनसे दावराव दावसि खालामनो नागिरोब्लाबो आं सानो बेखौ रायजो राजाफ्रा रायजोयैनो होबथागोन।